नों जुदि बिमा बिफायासो नायनाय सेंग्राजों बा सिख्लाजों बा नोंनि परियाल बंस'फोरा नायनाय बा नागिरनाय सेंग्राजों बा सिख्लाजोंसो हाबा जाखागोनब्ला, रावजोंबो आरो गुबुन सेंग्रा बा सिख्लाजों टाइम पास खालामनो नाङा। मानोना बेयो नोंनि थाखायसो टाइम पास जानो हागौ। बे टाइम पासानो सोरबा थार गोसोजों मोजां मोननाय सेंग्रानि बा सिख्लानि जिउखौ फोजोबस्रांनानै होनो हागौ। नों जुदि गोरिब हावरिया न'खरनि जायोब्ला, मानसिफोरा नोंखौ सोरलै नोङो होननानै निन्दा खालामगोन, खुदै मुजुगोन आरो मिनिगोन। आरो नों जुदि गोनां माहाजोन न'खरनिब्ला, मानसिफोरा नोंखौ माब्ला फैनाय, मा खबर, न'खराव गासैबो मोजाङैनो दंना होननानै सोंगोन, खबर लागोन, नोंखौ अनसायगोन। माथो बुंबावनो, दुनियानो बिदिनो सोलिगासिनो, संसारानो बेबायदि जालांबाय। सासे सेंग्राया थाखा फैसा खामायो खस्थ' खालामनानै, जाहाथे गावनि आइ आफाखौ बोराय बुरै जाबोला मोजाङै नायनो हायो, मोजाङै जाहोनो लोंहोनो हायो आरो हाबा जाबोला गावनि बिसि गथ' गथायफोरखौ जाहाथे मोजाङै नायलांनो हायो, फोरोंलांनो हायो, गावनि बिसिखौ गथ' गथायखौ जाहाथे मोजाङै फिसिलांनो हायो। बेराफारसेथिं आरो सासे सिख्लाया जुदि थाखा फैसा खामायनो हमो, अब्ला सानो जाहाथे आङो इन्डिपेन्डेन्स जानानै थानो हायो, रावनावबो बिनांगौ जाया, जाहाथे आं हारसिंनो गसंथानो हायो। बेनो सेंग्राफोर खामायनाय आरो सिख्लाफोर खामायनायनि गेजेराव फारागथिया। जोंनि बयनिख्रुइबो देरसिन दुश्मनफोरा, जोंखौ नायनो बाग्राफोरा सोर मोनथिगौ ना? गोजाननि मानसिफोरा नङा, जायफोरा जोंनि सोमोन्दै जेबोखौनो मोनथिया बिसोर नङा। जोंनि देरसिन दुश्मनफोरा जोंनि खाथि खालाव थानाय, नोंखौ सिनायनाय मानसिफोरासो, जायफोरखौ जों न'खरनि न'नि मानसि नङाब्लाबो सोमोन्दो लायो, आमाय आनै, आदै मादै, आयं बायदि बायदि होननानै। बिसोरसो जोंनि, नोंनि आंनि गेदेरसिन दुश्मनफोरा, गुबुन गोजाननि नोंखौ सिनाय मोनैफोरा नङा। नों गोरिबब्लाबो नोंखौ मिनिगोन बिसोरसो, नोंखौ मुगैगोन, निन्दा खालामगोन बिसोरसो। गोजाननि मानसिया, गोजाननि नोंखौ सिनाय मोनै मानसिफोरा नङा। आरो नों जौगालांदोंब्लाबो नोंखौ नायनो बागोन, मेगन साखोमागोन जायफोरखौ जोङो न'खरनि नङाब्लाबो, न'नि सोमोन्दो नङाब्लाबो, जायफोरखौ जों आमाय आनै, आदै मादै, आयं बायदि बायदि सोमोन्दोआव गाबज्रियो, बिसोरसो जोंनि आसलि दुश्मनफोरा, जोंखौ नायनो बाग्राफोरा, गोजाननिया नङा। गोजोन्थों।